खुलुमबाय दिनै 8 फेब्रुवारि 2024 बिस्थिबार एसआइ जुनमनि राभाखौ रावबो बुथाराखै आरो रावबो सौथाराखै। जुनमनि राभाया गारनि जाब्रबथायजोंसो जिउ गोमादों होननानै सिबिआइआ रोखा खालामबाय। उत्तर प्रदेशनि कानपुराव सासे 8 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ सासे दुथां दखानिया जिनाहारि खालामदों। दखानिया हिनजावसा गथ'मोनानि नखराव रुम भारा थायोमोन आरो रुमाव थानानै गंसे साइकेलनि दखान होयोमोन। जेब्ला हिनजावसा गथ'आ न'आव हारसिं दंमोन अब्ला दायनिगिरिया खाबु लानानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन आरो जाथायखौ खालामखांनानै दायनिगिरिया खारखुमानानै दङ। दा बेखौ हमनो थाखाय पुलिसआ नागिरगासिनो दङ। जाथायखौ खालामनाय दायनिगिरि दुथांनि मुङा जाबाय मुकेश गुप्ता। बनसुनि गुबै थांखिया जाबाय बर' हारिखौ उदांस्रि खालामनाय। बर' हारिनि सोमावसारनाया मोनसे फिसा काउन्सिलनि थाखाय नङामोन, उदां मोनसे रायजोनि थाखायसो सोमावसारदोंमोन होननानै बनजित मन्जिल बसुमतारिया बुंदों। दा बर' माहारियारि फरायसा आफादनि जोबथा थांखिया दिनै मोनसे फिसा काउन्सिल एबा राजनितिक अधिकारल' नङा, नाथाय बर' माहारियारि फरायसा आफादनि मोनसे थांखियानो जाहैबाय उदांस्रि। जाय उदांस्रिखौ जोंनि बर'फ्रा गुबुन गुबुन हारि हारिसाफोर बादि समान मोनथाय लानानै फैबाय थानाय समाव जोंनि गथ' गथायफ्रा जि मोनसे मोजां स्कुल, मोनसे मोजां थासारियाव बिथांमोन बादि भारतनि संबिधान सिङाव थानाय खान्थि, राव, हारिमु, धोरोम गासैखौबो बेरखांहोनो हागोन। उदां अख्राङाव बिखा फोरदाननानै बर' हारि हिसाबै मोनसे गेरेमसा हारि दानो हागोन। नै बेसो जोंनि गुबै मोनसे बनसुनि थांखि। दा जारिमिनखौ जों बोरलाबनानै नायोब्ला जे थालांनाय जारिमिनफ्रावहाय जों नुनो मोन्दों बर' हारिनि जि सोमावसारनाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे सान्थौ आरो सानस्रि, बियो दिनै फिसा मोनसे काउन्सिल लानाय नङा, नाथाय बियो जाहैबाय उदां आलादा रायजो। बे आसामनिफ्राय गावनानै बर'फ्रा बे बुरलुंबुथुरनि साहा संकसनिफ्राय सुरियासिम जि जोंनि बे फैलाव हायाव बर'फोरनि जि आजै आजौनि हा, बे हाखौ जोङो दिनै उदां मोनथायै निजे खुंथाय लानानै जोङो निजे राजनितिक जोङो सोलो बाहायनानै जोंनि बे हायावनो जों रायजो जानाय, जोंनि राव, हारिमु, थुनलाइ, आसार खान्थि, धोरोम गासैखौबो जों फोथांनानै लाखिनो हानाय, बेसो जोंनि मोनसे बर'फोरनि देरसिन सिमां। जाय सिमाङा दिनै जोंनि बे मोनसे फिसा राजनितिक अधिकार, फिसा मोनसे काउन्सिल 93आव जों बिटिसि मोन्दों, 2003आव बिटिसि मोन्दों, 2020आवहाय जोङो मोन्दों बिटिआर। नाथाय बे मोनफ्रोमबो काउन्सिल्सफ्रा बर' हारिनि साननाय आरो बर' हारिनि थांनानै थानायनि मोनसे सान्थौ आरो सानस्रिखौ फोलोमनो हायाखै। गतिके बिनि थाखायनो बर' हारिनि जि मोनसे देरसिन आलादा रायजो सोरजिनायनि थांखिया मोगथां महर मोना, अब्लानोसिम जोंनि बर'फोरनि खुद्रिनाय सोमावसारनाय, बर'फोरनि आन्दलना जाबाय थागोन। गतिके जोङो जेब्लासिम आलादा रायजो मोना, आसामखौ बोखावनानै उदां आलादा बड'लेण्ड जों स्टेट मोना, अब्लासिम जोंनि बै माखासे लुबैनायफ्रा जोबागौमानि बेयाव सान्थि फैनाय नङा। जानो हागौ बावैसो समनि उनाव सोरबा जोंनि बर' जोहोलावफ्रा दिनै सान्थि भाबै दिनै जाथिखौ दानो हायैयाव सोरबा हाथियारबो लानो हागौ, सोरबा गोबां सोमावसारनायाव बारसोमनोबो हागौ। नाथाय दिनै जों लुबैदोंमोन बिटिआर मोननानै बे बर'फ्रा मोनसे सान्थि सुक्ति जाबाय, जोंहा दिनै आर्मस हाथियार दैग्रा हान्जाफोरबो गैलिया। गतिके जोंनि गेजेराव जों मोनसे सिमां सुजुदोंमोन, दानि गोरों गोरों लाइमोनफ्रा बिटिआर सुक्ति मोननायनि गेजेराव बिटिसिनि देरसिन पावार, बांसिन पावार मोननानै जोङो दिनै साख्रिनि, सोलोंथाइनि अधिकार, राजखान्थि अधिकार, माखासे निजे खुंथायनि गोहोखौ जों बांसिन मोनगोन सानदोंमोन, नाथाय बेयाव जों मोननो हायाखै। दिनै बिटिआर मोननानै 2020निफ्राय बोसोरब्रै जाबाय, बेयाव खुनु एपइन्टमेन्ट गैया, दिनै खुनु साख्रिनि गोदान जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बेबस्था बानायनानै होआखै। दा बेयावहाय जों नुनो मोन्दों दि जोंहा साख्रि होनायनि अनगायै आसाम सरकारा दिनै नन बिटिसिनि मानसिफोरखौ एपइन्टमेन्ट होयै होयै सिरि सिरि डिपार्टमेन्टआव साख्रि सोनानै होनाय मोन्दों। दा बेफोर जिनिस जोंनि बे निजे खुंथायनि बर'फोरनि जे मोनसे रिजार्भेसन पलिसि, बेखौ सिफायनानै बै बामोन असमियाफ्रा गावसोरनि मानसिखौ जोंनि बर'फोरनि जि मोनसे रिटायार जानायनि खालि थानायनि पस्ट, बेयाव बिथांमोना सोसननानै जोंनि मोन्थायखौ बिथांमोना फोजोबस्रांनायनि षड्यन्त्रखौ बानायदों। गतिके दा बिटिआर मोनखांनायनि उनाव जोंहा खुनु आर्मस आफादफोरबो गैलिया, खुनु सोमावसारग्रा हान्जाबो गैला, नाथाय जोंनि बर' लाइमोनफोरखौ फिन खेबसे सोरबा दंफां सिखावनि नाम, सोरबा मै गावथारनायनि नामाव हमै हमै जोंनि आसाम सरकार बिथांमोना दिनै गावथारफिननायखौ जों नुनो मोन्दों। गतिके
जोङो दिनै बिटिआर सरकार मोननायनि उनाव खुनु सान्थि फैदों बेखौ जों नुनो मोनाखै आरो बेनि गेजेराव गोबां मिसआन्डारस्टेन्डिं गोबां जोंनि जेंना जाय जेंनाया देरसिन सोरबा बुलायनाय सोरबा गावथारनायनिल' जोंनि सान्थिनि खोथा नङा दिनै बर'फ्रा निजे खुंथाइ मोननायनि उनाव दे जोंनि माखासे इक'नमिक्स राइट्स जे मोनसे राङारि मोन्थाय जाय थांनाय समावहाय 2003नि उनावहाय बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव जे मोनसे फिसा 6 शेड्युल जोंहा काउन्सिल मोननायाव जोंनि बर'फ्रानो साख्रि मोन्दोंमोन जोंनि बर'फ्रानो बिजनेस कन्ट्राक्ट मावदोंमोन जोंनि बर'फ्रानो गासैबो खामानिखौ जों सासन खालामदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव 2020नि उनाव जों मा नुनो मोनखो सोरबा कन्ट्राक्टरा जोंनि मानसिया मोनला सोरबा दिनै दिल्ली सोरबा मुम्बाइ सोरबा बेंगल सोरबा गुवाहाटीनिया फैनानै दिनै जोंनि बर'फ्रा जोंनि लकेलनि कन्ट्राक्टर बिजनेसमेनफ्रा जि मोननांगौमोन बे अधिकारखौ बिथांमोना लानानै थांदों गथिखे बेयाव जोंहा गोजोननाय गैया जों मानो थाखाय सेक्रिफाइस खालामदों मानि थाखाय फिसा काउन्सिलखौ गभर्नमेन्टआ होदों बर'फोरनि समायसाखौ फोजोबनो थाखायसो दा बैफोरबादि गाज्रिसिन मोनसे थासारि बेफोर थासारिया दिनै जोंनि गेजेराव बेरखांदों गथिखे जों नुनो मोनदों दि जों सानदों बे गासैबो बेफोरबायदि जाहोननि थाखायनो बर' माहारि फरायसा आफादा जों दिनै जोनोम मोनफिनदों जेब्लानासिम जोङो आसामनिफ्राय उदां जाया असमियाफोरनिफ्राय जों उदां जानो हाया अब्लासिम बर'फोरनि जेंना बर'फोरनि थामोनथानि बर'फोरनि राजनितिक बर'फोरनि इक'नमिक्स अधिकार बेफोरखौ जों लानो हानाय नङा गथिखे जोंनि जोबथा थांखियानो बनसिनि जोबथा थांखियानो जाहैबाय आसामनिफ्राय गावनानै उदां आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि जे मोनसे मोन्थोर बेखौ लानानै जों जोनोम जादों नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि